जागोन दे। नोंनि आंनि बयनिबो बिनायजोंसो गोबां जायफ्रा दुखुथियाफोर, थाबायनो गोसो जायो, थाबायनो हाया, लेंग्रा लेंग्रिफोर, सोखाग्राया आं नङा, इसोरासो सोखागोन। दे दोनदो, दोनदो, दोन। आथिं सानाया। दे। दे दे, दा गानहो जाफिनगोन दे। बे माइक्र'फन, आচ্ছা। दे, नोंनि नामा मा नाममोन? आगोथा। नों बबेनिफ्राय फैदों? करायघाटनि आलेक माबा। आनजुलिनि। आमजुलिनिफ्राय। हा? आमजुलि। नोंनिफ्राय नोङो बेबायदि पेरालाइस जानाया बेसे गोबाव जाखो? आंनिया पेरालाइस नङा, बेलेग बेमार। बेलेगसो। माने सेप्तेम्बर 2 थारिखनिफ्राय, सेप्तेम्बर 2 थारिखआव पेरालाइसिस जादोंमोन आरो। ओमफ्राय दा पेरालाइसिसनि बिजि मुलि होयै होयै दायो सानायानो गानो हाया। बेबायदि जाना। बे सानाय बिसजों गोबां दं। औ। बे फारसेथिंल' ना बेथिं ना बेथिंबो मोननैबो? बेमारा बे बेलेगसै, बे पेरालाइस ना मा लोंनाया सेमजोबबाय। ओमफ्राय दा बेलेग। सानायानो थाबायनो दे। हाया। दे दे दे। थाबायनो हाया। फारनैबो ना मोनसेल'? बे फारसे, ओमफ्राय इथिंबो सायो। फारनैया, फारथामा गाबाय, दायो फारसे दङ, बे थाबायनो हाया, थाबायनो हाया। ओरैनो थिग गैला। बेबायदि जानाय खय बेसे गोबाव जाखो? सेप्तेम्बरनि 2 थारिखनिफ्राय जादों। सेप्तेम्बर बै 2025नि नामा? आচ্ছা, 2025नि सेप्तेम्बरनि 2 थारिखनिफ्राय। आगोलावथ' मोजांमोन? मोजां मोनो। औ। बेनिफ्राय नोङो आखायाबो गखोना माखोथाय गबाय। नैबे आखाइबो गैया आंनिया। आखायाबो गैला? गबाय। आखायाथ' दङ नै। बियो बेनिफ्राय गनाय बादि। बे आखायाबो गदोंमोन? औ, गदों। आखायाबो थरल' गबाय। बिदिनो। औ, आं दायो माने कबिराज माबा होआखै आरो। बेनिफ्राय आखायाथ' बे गबायब्लाथ' जर गैयि जाबाय। औ, जर गैयि जाबाय। जाबाय औ। दे, नाङा साथ'सो। दे। आखायाबो बे माबोरै गोग्लैदों नामा आरो? गोग्लैयाखै, जेबो जायाखै। मोनानि 8थायाव जादों। बे मानसिफोर दायनाफोर हरनायनि मानसि। आदा, हारसिं जादोंनो, हारसिंनो। हारसिङैनो बे आखायाबो थरल' गबाय, दा ओरैसो दिन्दां थाबथाना दं बादि। औ, जेनेबा बे माने आखाया गबायब्ला ओंखायनो आखाइ गनायजों बियो दा पेरालाइस बायदि जाबाय आखायाबो। औ, आखाया। बे आगदानि आखायासो गबाय। बे गनाया माबोरै जादों एसे बुंनाय देनाय। गनाया। औ। आखायादि गनानै थाबाय नोंनि आखाया। औ। आगदाजोंनो मेन आगदायानोमोन। औ, आगदा। बेजोंनो जानाय लोंनाय गासैबो मावजोबोमोन। औ, मावोमोन। नैबे नोंनि आथिङा माब्लाबा, नाथाय आखायाथ' दा बेजों नै माबानो गबाय। औ। बे गनाय समाव माबायदि जाया? गनाय समाव। औ। मावनानै हाखायाखै गनायनिफ्राय। हा? गनायनिफ्राय मावनो हायाखै। बे गनाय समाव सादोंमोन नामा? औ, सायोमोन। सायोमोन? माबायदि सायोमोन? बिराद सायोमोन। दा सायोना साया? दायो नैबे सायो, थाबायनोनो हाया। बे। नैबे। माने आखायानो बेनिफ्राय मालाय थरल' गनानै दा दिन्दां ओरैनो बिगुरजोंसो थाबथाना थानाय बायदि जाबाय नों। औ। हा? औ। नों बेखौ डक्टरनाव थाङाखै? ओहो, थाङाखै, नायजायाखै। नों डक्टरनाव थाङोब्ला बेखौ माने बे गाव हारसिं गनाय उन्दुनायफ्राव जाना थादों ना थाबायनायाव ना गोग्लैदों हा? जेबो जायाखै, न' सिङावनो जाखादों, बायहेरायावनो जाखादों, न' सिङावनो। मानसि खालामनायनि ना गाव बेमार फाथ्था मोनला आङो। जेब्ला नोङो आगोलावनो थाब मिथिनो मोनब्ला नों डक्टरनाव थांना बेखौ रिजर्भ खालामनाबो होगौमोन, डक्टरा खानाबो होगौमोन। ओंखायनो नोङो न'आव थाबाय थाबाय, ओंखायनो दे इसोरनावनो। जानाय लोगो लोगो अखानायलाय डाक्टरनाव लाबोदोंमोन। ओमफ्राय दा बे आखाया गदों ना मादों फाथ्थाबो मोनासै ओरैनो। आखायाथ' नैबे फारसे आगदायानो गनानै दा बिगुरजोंसो दिन्दां थाबथाना थानाय बायदि जाबाय, बे आखिसा बायदि जाबाय दा। बेनिखायनो बे जर गैया। दे, जों बयबो नोंनि थाखाय बेनोसै हा? अननानै बयबो बे दुखुथिया लिंजोनि थाखाय जों बयबो बिहरदो। दे दे। आंनि फोरबो, आंनि इसोर, आंनि फोरबो, आंनि इसोर, गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन। गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन। अ जिसु, नों मावनो हायै जेबो गैया। नों गोसो जायोब्ला दानो बेखौ नों मोजां खालामनो हागौ। बिनि आखाइ आथिंखौ नोंनि गोथार आखाइजों दांनानै गोख्रों खालामदो। बिनि आइ आफामोननि, आबै आबौमोननि, आजौ आजौमोननि मावबोनाय गासै पापनि जारिमिनफोरखौ नों निमाहा होनानै। ए बै ओइ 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 आगान सुर आगान आगान। दे गसं दे गाहाव गसं दे गसं दे दे बुं दे दे बुं दे जिसु। गोलैनायनो। दे दे हमगोन दे दे जिसु जिसु जिसु। आंखौ अनदो। आंखौ अनदो। जिसु। जिसु। आंखौ गसंहोदो। आंखौ गसंहोदो। जिसु। जिसु। आंखौ थाबायहोदो। आंखौ थाबायहोदो। अ जिसु। अ जिसु। आं नोंखौ अनो। आं नोंखौ अननो। आं नोंखौ फोथायो। फोथायो। आं नोंखौ सिबियो। सिबियो। हालेलुया। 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 अ दे गसं गसं मोजां गसं अ दे गसं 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 बा दे गसं दे अ जिसुनि मुङै गसं दे ओइ चलो हालेलुया हालेलुया। हालेलुया हालेलुया। दे गोबारै आखाइ खबना होदो दे दे हामबायसो नोंनि थाखाय बिबावगोन दे।